खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन आरोबाव BTCआव दुंहाव थासारिया जागायजेनबाय। मोनद' हारिनो SD होनो नागिरनायनि हेंथायै रायजोआव गोबां फरायसालिनि फरायसाफ्रा सोमावसारबाय थानायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। बे सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन महर लाबोनो हमदों। मैया गोबां रोजा रोजा फरायसाफ्रा SD होनो नागिरनायनि हेंथायै सोमावसारनायजों लोगोसे BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव पुलिसफोरजों गोबां नारा-नाथा जानायखौ नुनो मोनदों। पुलिसा होबथादोंब्लाबो फरायसाफोरखौ होबथानो हायाखै, जायनि जाहोनाव फरायसाफ्रा BTC सेक्रेटारियेटनि गेटखौ बारलांनानै BTC सेक्रेटारियेटनि सिङाव हाबफैनानै गोबां मुवा बेसादफोर आरो चेयार टेबोलफोरखौबो बुफाय-बुसि खालामदों। हाग्रामा महिलारी मुर्दाबाद, आसाम सोरखार हाय हाय, हेमन्त बिश्व शर्मा हाय हाय, हुसियार बायदि स्लगानजों दुंहाव थासारि सोमजिहोदों फरायसाफ्रा। खौरां मोननाय बादिब्ला BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा जेब्लासिम आसाम सोरखारनो NOC हरनायखौ उइथड्र खालामनानै लाफिना अब्लासिम BTC सेक्रेटारियेटआ बन्द थागोन होननानै फरायसाफ्रा गोख्रों दाबि खालामदों। गुवाहाटी सोहोरनि बेतकुसियाव गोबां लाख रांनि नकल रांफोरखौ बोखांनो हादों। बेतकुसिनि बाथौफुरियाव SOGनि गोख्रों सिग्रोमनायाव खमैबो 10 लाख रांनि नकल रांफोरखौ बोखांनो हादों। बेजों लोगोसेनो बे जाथायजों सोमोन्दो गोनां 3 दायनिगिरि फारियै मुजाबिल खान, आब्दुल कालाम आरो रबियाल आलीखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हायो। बेनि अनगायैबो बिसोरनिफ्राय सिग्रोमनाय समाव 2 बाइक, 3 मबाइल फनखौबो बोखांनो हाबावदों। रौतायाव भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेन्ट रफिकुल इस्लामनि हेंथायै गोख्रों अजद। खौरां मोननाय बादिब्ला रफिकुल इस्लामआ सासे बिगोमानि न'आव थांनानै मोसौनि बिजि थुहैनानै थुखांनायनि खावसे घन्टानि उनावनो मोसौ गायजों लोगोसे मासे दामब्रा मोसौआ जिउ गोमायो। रफिकुल इस्लामआ थांनाय 2022 मायथाइयावनो मेथांनाय बिजिखौ होनायनि जाहोनाव बे मानै मोसौआ जिउ खहा जानायनि गोख्रों अजद दैखांदों नखरनि सोद्रोमाफ्रा। मानोना बिजि होखांनानै मोसौआ थैखांनायनि उनावसो रफिकुल इस्लामआ थुनाय बिजिनि पेकेटखौ नायनायनि उनावसो बे जाथायखौ मिथिनानै गामिनि सुबुंफ्रा बयबो सोमोनांदों। बेनि अनगायैबो सोरखारि बिजि थुनानै नखरनि सोद्रोमानाव रां दाबि खालामनायनिबो गोख्रों अजद दैखांदों नखरनि सोद्रोमाफ्रा। हाजो सेराव रायजो जानाय बर' सुबुंफ्रा सानफ्रोमबो हाग्रानि जिब-जुनारनि उदखाराव गिलुं-गिलुङै जिउ खुंबोनो गोनां जादों। बेनि गेजेराव तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमा साखाथि ओनसोलनि आंगारकाटा, बगाजुलि, पाटकिजुलि बायदि ओनसोलफ्राव सानफ्रोमबो गय बिफां, बारि बागान, न'-बां सिफायनानै हाग्रानि मैदेरा खहा खालामगासिनो दङ। बेबादि खहा खालामबोनायखौ होबथानायनि राहा नागिरनानै बिधान सभायाव सावरायनानै बेनि सायाव राहा लानो थाखाय ओनसोलनि सुबुंफ्रा दाबि खालामदों। बेनि अनगायैबो मैदेरनि उदखाराव सुबुंनि जिउ खहा जायोब्ला 50 लाख रां होनो थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखांदों। मैयानि सानाव बेनि फारसे सावरायनो थाखाय मोनसे आनसलिक कमिटिखौ दाफुंनाय जायो। नाथाय सोरखारा बेनि फारसे जेबो राहा लामा लायाब्ला गोख्रों सोमावसारनो थाखायबो राजि जादों रायजो राजाफ्रा। अरांनि फातासिमुलाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों। खौरां मोननाय बादिब्ला अरां थानानि साखाथि फतासिमुल तिनिआलिनि टार्निंआव सिलबरीनिफ्राय बरसला फारसे थांबाय थानाय गंसे बुलेट गारिया ढेकियाजुलिनिफ्राय दलगाव फारसे थांबाय थानाय ट्राक गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जायनि जाहोनाव बुलेट सालायनाय सुबुङा गोब्राबैनो जोखोम जायो। जाथाय जानायखौ नुनायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा जोखोम जानाय सुबुंखौ जायगानिनो देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जाब्रबथाय जानाय गारिखौ AS2AA3215 आरो ट्राक गारिनि नाम्बार प्लेटखौ AA01AC1047 होननानै मिथिहोदों। एबसुनि बानजायनायाव बर'नि मोन 25 माहारियारि आरो धोरोमारि आफादफोरखौ लाफानानै जौगासारनाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिफोरखौ SD होनो नागिरनायनि हेंथायै सावरायनाया मैया बरमा दख'रा एबसुनि मावख' जानानै थाङो। मैया बे जयै सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, आसाम बड' डिपार्टमेन्ट टिचार एस'सियेसन, दुलाराय बर' समाज, खौसेथि बर' सुबुं आफाद, BTR प्रिन्सिपाल काउन्सिल, बर' बिमा गौथुम, BPCC, अल आसाम ट्राइबेल संघ, BTR रिजन ट्राइबेल संघ, बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसन, एक्स भलुन्टियार फर्स, दुलाराय बाथौ गौथुम, दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, गुदि बाथौ आफाद, LCCआ जयै सावरायलायदों। मैयानि बे सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बर'नि मोन 25 माहारियारि आरो धोरोमारि आफादफोरा जौगासारनाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिफोरखौ
मोननैजिगु माहारियारि आरो धोरोमारि आफादफोरा जथायै BTC सोरखारा NOC हरनायखौ उइथड्र खालामफिननांगौनि थाखाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै खावलायनाय। बर'नि मोननैजिगु माहारियारि आरो धोरोमारि आफादफोरा जथायै साफ्रोमबो बर' आरो ट्राइबेलफोरनि MLA आरो MP फोरखौ लोगो हमनानै सोरखारा ST होनो नागिरनायखौ खावलायगोन होननानै बे हाबाफारिनि गेजेरजों सावरायनाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।